खुलुमबाय आं डक्टर कमल बड'सा क'क्राझार गभ कलेजनि इक'नमिक्स डिपार्टमेन्टनि हेड अफ दा डिपार्टमेन्ट दा गिबियावनो आं बड'लेण्ड जिथु टेरिटरियेल रिजन बिटिआर सुक्ति बे सुक्तिखौ जों बरायदों मोजां मोनदों आरो बे सुक्तिनि गेजेरजों बर'फोरहा मोनसे गोदान स्टेपआव सफैबाय होननानै जोङो फोथायनानै लादों। मानो होनना बुङोब्ला बे सुक्तिनि दारैहाय बर'फोरा गासैखौबो मोनजोबाखैब्लाबो बर' हिसाबै थांना थानायनि मोनसे जाखिनि नांगौ दफाफोर बे दफाफोरा बे सुक्तिनि गेजेरजों नुजाथिदों आरो बेखौ मावफुंना लानो हायोब्ला बर'फ्रा मोनसे थाखोआव दावखोगोन होनना आं बिसास फोथायो आं फोथायनाय दं। मानसिफ्रा बुङो बिटिसिआनो बिटिआर बेवहाय जेबो गोदान गैया होनना आंनावबो सोंदों नाथाय आं बेखौ बिसास खालामा। मानो होनना बुङोब्ला बिएससि खौ मोननाय समाव बेखौबो जों बरायदों मानोना बेबो गोदान सुक्तिमोन बेजोंबो जोंनि माखासे हप्स एन्ड एसपिरेसना जाफुंदों। बेनि बादैबो थोजासे नङैलाय बिटिसि सुक्ति खालामदों बेखौबो जों बरायदों आरो बेजोंबो बर'फोरा माखासे लेभेलसिम सहैनो हादों बेखौ आंबो फोथायो। नाथाय बेनो थोजासे नङा। दानि गोदान सुक्तियाव बर'फोरा बिटिसिआव मोनफुंनो हायै एबा बड'लेण्डनि सिमांखौ जाफुंहोनो हायै माखासे दफाफोरखौ गोदान सुक्तियाव मोनफुंदों होननानै जों बे सुक्तिनि दारैहाय फरायनानै आंबो मोनदों। नंगौ बेखौ आसाम सरकार भारत सरकारा मोनसे कमप्रिहेन्सिभ एन्ड फाइनाल बड' एकर्ड होननानै बुंनो नागिरदों। कमप्रिहेन्सिभ इन दा सेन्स डेट बड'लेण्ड डिमान्ड खालामग्रा गासैबो आफादफोरा जेरैहाय दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे पिपुल्स जयेन्ट एक्सन कमिटि एनडिएफबिनि जोंनि मोनब्रैबो फ्रेक्सन रन्जन दैमारिनि गबिन्द बसुमतारिनि ग्रुप धीरेन बर' आरो सावरायग्रा मोननि ग्रुपआबो आल्टिमेटलि बड'लेण्ड दाबिनायाव बयबो खौसेयै मदद होनानै बे दाबिनायखौ सुफुंनायाव मोनसे एखे दाबिखौनो ज' खालामनो नागिरनायाव बिथांमोनाबो मदद होनायाव बेखौ कमप्रिहेन्सिभ होननानै साननानै लाजायो। फाइनाल इन दा सेन्स डेट बर'फोरनि गेजेराव आरो बड'लेण्ड दाबिग्रा माखासे हान्जा बा बिदि आलादा हान्जा थाबोदेराखसै। बेखायनो बड'लेण्ड डिमान्डआ गासैखौबो सालिजारि नायनानै बेयो जोंनि बिटिएडि हालामनिल' नङा बा बिटिआर रिजननिल' नङा आसामाव थानाय कार्बि आंलंनि बर'फोरनि एसटि स्टेटास लोगोसे बिटिआरनि बाहेराव थानाय बर'फोरनि थाखाय आलादा मोनसे अट'नमास काउन्सिलनि प्रभिजन बेनि अनगायैबो आसामनि बाहेराव थानाय बर'फोरनि थाखाय लेंगुवेज आरो कालचारखौ प्रिजार्भ खालामनो थाखाय रेस्ट अफ दा इन्डियानि गासै बर'फोरनि थाखाय प्रभिजन बे एकर्डनि गेजेराव दं। बेखायनो बियो बिटिसिनिख्रुइ बे बेलायाव साबसिन आरो 30-40 बोसोरनि गोलाव आन्दलन खालामनानै बर'फोरा आन्दलनजों नांथाबनानै थानायाव गोबां खहा जानाया बेबो थार। दा बेखौ गासैबो खौसेथि आरो गोजोननि हास्थायनानै ज' जानानै एकर्ड खालामनाया बे जोबोद बाख्नायथाव आरो फैबाय थानाय जोंनि इयुन जोलैनि थाखाय मोनसे माइलस्टोन जानानै थादों। बेनि थाखायनो आं बिथां गासैबो दैदेनगिरि आरो गासैबो एकर्ड सिगनेटरिसनिफ्राय लानानै रायजो राजा बिथांमोनखौ बे बिटिआर सुक्ति खालामनायाव मदद होनाय गासैबो सुबुंफोरखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावदेरो। दा बेवहाय मोननैसो प्रभिजन
जों साबसिन मोनबावनाया नैबेनो, बेयो कमप्रिहेन्सिभ आरो फाइनाल जानायजों लोगो लोगोनो जे बिटिआरनि सिङाव थानाय आगोलनि बिटिसिनि 40टा समस्तिया बांदेरनानै 60टासिम बांहोनो लानायाव राजनैतिक भाबै जोंनि बिटिआर ओनसोलनि सुबुंफोरा बेनिफिट जागोन आरो गोबां रिप्रेजेन्टेटिभआ जाथिनि थाखाय, हारिनि थाखाय, बिटिआरनि थाखाय मावनो खाबु मोनगोन। बे मोनसे। लोगोसे एरिया एक्सटेनसननि खोथा, एरिया एक्सटेनसना बे एकर्डनि गेजेरजों दफा बायदिबा माखासे बर' मैखोम थानाय ओनसोलफोरखौ सोदेरनो हानायनि खाबुखौ बे एकर्डआव होदेरदों आरो जाय ओनसोलफोरा बर' गैया बेखौ दानख'नायनि प्रभिजन होनायाबो बेवहाय रायलायनायनि गेजेरजों बेखौ मावफुंना लानो हायोबा बेबो साबसिन जाबावगोन। बेनि अनगायैबो जोंनि गेजेराव बेवहाय जोङो प्रभिजनखौ मोजां मोनबावनाय आयदाफ्रा जाबावबाय जे बेवहाय बिटिसि एकर्डआव लेंगुवेज प्रटेक्शननि थाखाय माखासे प्रभिजना थालांदोंमोन, जेरै बड' मिडियामनि सेपारेट डाइरेक्टरेट, आसामनि अफिसियेल लेंगुवेज खालामनायनि डिमान्डफोरा बिटिसि एकर्डजों फैफायाखैमोन। दा बिटिआर सुक्तियाव बेयो बर'नि राव, धोरोम, कालचार बेफोर आयदाखौ सरजाबफानानै बे आयदाखौ मोनसे सेफगार्डसिम लाबोनो हानाय जादों। बेयो जोबोद बाख्नायथाव जादों। बेनि अनगायैबो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक बे प्रटेक्शननि थाखायबो बे एकर्डआव रोखायै बुंफोरनाय दङ। आरो बिटिसि एकर्डआव एडमिनिस्ट्रेटिभ कनभिनियेन्सआ माखासे लेकिं थालांदों। हयथ' नैबे बिटिआरआ सेपारेट स्टेट नङाब्लाबो जोंनि गेजेराव नांथारगौ डिसि आरो एसपिनि जिथु कन्ट्रलिं पावार, बे कन्ट्रलिं पावारा बिटिआर गभर्नमेन्टजों एसेब्लाबो सामलायजानायनि पावारखौ बेवहाय मोननायखाय बेयो बिटिसिनिख्रुइ साबसिन, बेखौ जों रोखायै बुंनो हायो। गुबुन फारसेथिं बे एकर्डनि गेजेरजों जोंनि नांगौ जानाय राव, हारिमु आरो कालचारफोरखौ रोखायै डेभेलप खालामनो प्रटेक्शन होनायनि माखासे प्रभिजना बेवहाय दङ। बे एकर्डनि गेजेरजों बिटिआरनि बाहेरायाव थानाय बर'फोराबो खौबो जों सेफगार्डआव लाबोनो हानाय जादों होननानै बेखायनो बुंनो हायो जे एकर्डनि 5.1 क्लजफोराव दङ जे बड' कसारि वेलफेयार काउन्सिल दानानै बिटिआरनि बाहेरायाव थानाय बर'फोरखौबो पलिटिकेलि, इक'नमिकेलि आरो कालचारेलि डेभेलप खालामनो हानाय प्रभिजना बेवहाय हाबनानै दङ। बेनि बादैबो बे प्रभिजननि गेजेरजोंनो माखासे सिडिउल ट्राइब एन्ड आदार ट्रेडिसनेल फरेस्ट डुवेलार्सफोरनि थाखायबो आउटसाइड बिटिएडिनि बाहेराव बे प्रभिजननि गेजेरजों बेवहाय सेफगार्ड होनायनि प्रभिजना बेवहाय दङ। जोंनि गेजेराव गोदो प्रभिजन हिसाबै, दाबि हिसाबै खालामबोबाय थानाय जोंनि आइडेन्टिटि, लेंगुवेज आरो इडुकेसनफोरनि सायाव जोंहा गोबां दाबिफोर दङमोन आरो बड'लेण्ड रायजो बिनायावबो बेयो गोख्रोङै हाइलाइट जादोंमोन। दा बेफोरनि गेजेराव आइडेन्टिटिनि बेलायावहाय जोंनि बे एकर्डनि गेजेरजों कार्बि आंलंआव थानाय बर'फोराबो एसटि हिल्स हिसाबै स्टेटास मोननायनि लामाया गेंदों। बेनि बादैबो बर' रावखौ आं दहाय बुंखानाय बायदि आसामनि गासैबो जायगायावनो अफिसियेल एस'सियेट लेंगुवेज हिसाबै गनायदों। एकर्डनि गेजेरजों जेसेबां बर' मिडियाम स्कुलफोर दङ गासैबो बर' मिडियाम स्कुलफोरखौ खनसेयैनो प्रभिन्सियेलाइज खालामनो लानायनि जा एकर्डनि जा दफा, बे दफाफोरा जोबोद मोजां जादों। मानो होनना बुङोब्ला बे बिटिएडि
बा इनसाइड दा बिटिएडि आरो आउटसाइड बिटिएडि खोथा गैया एज ए बड' मिडियाम फरायसालिफोरखौ आसामनि जेरावखि थानाय बड' मिडियाम फरायसालिखौ खनसेयैनो प्रभिन्सियेलाइज खालामनायनि दफाफोरा बेवहाय हाबदों। बिटिआर एकर्डआव गोनांथार मोननैसो दफाफोरा बिटिसिनिख्रुइ साबसिन होननानै आरो बुंबावनो लुबैनाया नैबे जे बेवहाय बे एकर्डनि गेजेरजों गासै 8 आइडिया साबजेक्ट्सखौ काउन्सिला मोनफादेरनाय जादों। बेफोरनि गेजेरावहाय रुरेल इलेक्ट्रिफिकेशन्स जाय रुरेल इलेक्ट्रिफिकेशननि गेजेरजों फिसा फिसौ जोंनि पावार साप्लाइ बा एनार्जिनि गोनांथिफोरा जोंनो नांगौ गोनांथिफोरखौ जों बिटिआर गभर्नमेन्टआ बेखौ मावफुंनानै लानायनि बेवहाय खाबु दङ। जेरैहाय सलार एनार्जियानो जा रिनिउएबल एनार्जि जा फिसा फिसौ मिनि हाइडेल प्रजेक्ट्सफोरखौ बानायनायनि बेवहाय बिथांखिफोर दङ। बेनि बादैबो वेलफेयार आरो डेभेलपमेन्ट अफ माइनरिटि कमिउनिटिसनि मोनसे आइडियाफोर दङ जायनि गेजेरजों बर'नि बादैबो फिसा फिसौ गोग्लैसोनानै थानाय जोंजों थाफानाय गोग्लैसोनानै थाफानाय हारिमुफोरखौ बे सरकारनि गेजेरजोंनो नायफुंनानै डेभेलप खालामनो हानायनि खाबु दङ। आरो मोनसे दानि दिनाव गोदान आइडिया मोनसे सरजाबनायानो जाहैदों ट्रेड एन्ड कमार्स फालांगियारि आरो बेखौ सामलायनायनि जा गोहो बे बिटिसिआव गैयामोन। दा बेखौ ट्रेड एन्ड कमार्सआ गोदान डेभेलपमेन्टनि मोनसे बेकबन होननानै जों साननानै लानो हायो जायनि गेजेरजों बड'लेण्ड ओनसोलखौ मोनसे फालांगियारि बिथिङाव गोख्रों खालामनानै जोङो भारतनि गेजेराव बा बुहुमनि गेजेराव जों गायसननानै लानो खाबु दङ। मानो होनना बुङोब्ला जोंनि बड'लेण्ड ओनसोला बिटिआर ओनसोला गेटवे अफ नर्थ इस्ट इन्डिया बे जाहैबाय सा सानजा भारतनिनो मोनसे जों हाबजेननाय लामा जायनि गेजेरजों जोंनि फालांगिया बेफार फालांगिरिया बेवहाय जोङो मोजाङै खाबु लानानै मावनो हायोब्ला बेजोंनो जोङो फिउचाराव इन्टारनेशनेलसिम आरो नेशनेलि जों गोबां दावगानायनि खाबु दङ। जेरैहाय बिटिआर टु भुटान, बिटिआर टु बांलादेश आरो बिटिआर टु म्यानमार आरो नर्थ इस्टनि गासैबो स्टेट सा सानजा भारतनि जेरै नागालेण्ड, मिज'राम, मेघालय बायदि बायदिफ्रा जोंनि फालांगिनि डेभेलपमेन्टनि गेजेरजों जोङो बिथांमोनखौ जोङो सरजाबनानै लानो हानायनि खाबु दङ। बेनि बादैबो इडुकेसन सेक्टराव आगोलाव नन टेक्निकेल लाइननि माखासे इडुकेसनखौ भकेसनेल लाइननिखौ सरजाबाखैमोन। दा बे एकर्डनि दफा बायदिहाय मोनसे साबजेक्ट फैदों जे एनिमेल हासबेन्डारि एन्ड भेटेनारि जायखौ जोङो गासै ट्राइबेल माहारिफ्रा लाइफस्टकजों जिब जुनारजों बा जोंनि दाउ हांसो बोरमा बायदिसिना जिब जुनारजों जोङो थांनानै थायो बेजोंनो जोंनि रांखान्थिखौ सोनारनानै थायो। बे आयदाखौबो जोंनो नांगौ बायदिहाय सामलायनानै लानो हानायनि बेहाय खाबु दङ। आरो बेनि बादैबो भकेसनेल इडुकेसन जायखौ जोङो प्राइमारि लेभेलनिफ्राय लानानै गोजौ सोलोंथाइसिम जोंनि बे भकेसनेल ट्रेनिं इनस्टिटिउटफोरखौ बेवहाय मोनदों। जोंनि ट्राइबेल माहारि होनोब्ला जोङो बांसिनै जोंनि हाग्रा बंग्रा बा जोंनि वाइल्ड लाइफजों जोंहा रिलेटेड थानाय माखासे जोंनि रायजो जानायनि लामा दङ। बे लामाखौ जोङो डिपार्टमेन्ट हिसाबै वाइल्ड लाइफ प्रटेक्शन आरो फरेस्ट डुवेलार्स बेबायदिहाय जों मावनो हायैनि मोनसे डिपार्टमेन्टआ बेवहाय रोखा दं। दा बेफोरखौ जोङो पलिसि लाना बिथांखि लानानै बिटिआर गभर्नमेन्टआ मावफुंलांनो हाब्ला बेयो मोनसे जोंनि भारतनि संबिधाननि सिङाव मोनसे बयजोंबो बाख्नायजानाय अनसायजानाय मोनसे बिटिआर होननानै मावफुंजानो हायोब्ला बेयो मोनसे जारिमिनारि रिजन बा ओनसोल होननानै हालाम होननानै जों बेखौ गायसननो हानायनि खाबु दङ।
दासिम नर्थ इस्टनि मोनफ्रोमबो रायजोआवनो गंसेनि बारा इउनिभारसिटि गैया। बे एकर्डनि गेजेरजों बड'लेण्डआव नाथाय गंब्रै इउनिभारसिटि, माखासे टेक्निकेल इन्सटिटिउसनफोर दङ आरो स्पर्ट्स इउनिभारसिटि, एग्रिकालसारनि सायाव आबादनि सायाव इन्सटिटिउसनफोर दङ। दा बेफोरखौ बुङोब्ला बड'लेण्डआ मोनसे जोंनि नलेज मोनसे सेन्टार आरो बियो सोलोंथाइनि डेभेलपमेन्टनि सेन्टार होननानै रिजन होननानै बेखौ जोङो जोंनि दैदेनगिरिफोरा बेखौ खालामनो हानायनि खाबुआ बेवहाय दङ आरो जायनि गेजेरजों जोङो जोंनि फैबाय थानाय इयुन जोलैनि गासैनिबो जौगानायनि थाखाय गासैनिबो सुबिदा होनो हानाय साख्रि बाख्रियानो जा, मावनानै जानायनि माखासे खाबुआनो जा, बेनिफिसियारिसनि थ्रुयैहाय आरो बेनि बादैबो सेफगार्ड होनायनि बादै राव, हारिमु, थुनलाइ, धोरोम बायदिसिना बिथिंखौ सेफगार्ड होना लानायनि गासैबो प्रभिजनखौनो बेवहाय संबिधाननि गेजेरजों, भारत संबिधाननि 6 सिडुलनि गेजेरजों बेवहाय जिहेतुके हरबाय, बेयो मोनसे नोजोर बोथावना मोनसे एकर्ड। आं बेखायनो बे एकर्डखौ मोजां मोनदों आरो आगोलनि एकर्डफोरनिख्रुइ मोनसे आपग्रेडेड एकर्ड होननानै जों साननानै लादों आरो बेखौ फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ एकर्ड बेनो जे बेनि उनाव जायोब्लाथ' बे एकर्ड नंला, डिक्लारेसनसो जाहैगोन सेपारेट स्टेटफोरा आरो दा बेखायनो गावनो गाव बेखौ सामलायनो हायोब्ला संबिधाननि दहाय लानानै प्रभिजन लानानै बेखौ सामलायनायनि गेजेरजोंनो जोङो मोनसे गावनि रायजो, गावनि पावार एन्ड फांसन बाहायनो मोननाय संबिधाननि गेजेरजों बेनिफ्राय गावखौ सामलायनो हानाय बे एकर्डआव थानायखाय आं बेखौ साबसिन मोनदों। गोजोन्थों।